थेंक इउ सो माच लोगोफोर बयनिसिमबो जाय आंखौ दिनैसिम एसेबां अननाय आरो सापर्ट खालामबोबाय आरो लोगोसे हेपि मागो दमासि बयनिसिमबो मागो दमासिनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय गाहाम हामलायनाय साबायखर बावहरनाय थाबाय बयनिसिमबो लोगोफोर थारमाने फाइनालि आंनि चेनेला दिनै 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानो हाबाय आरो खालामनो हाबाय बिनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर थारैनो आं दिनै जोबोद गोजोननाय बा खुसि जादों आरो आंनि गोसोआव आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होनायनि थाखाय थारमाने नोंसिनि एसेबां अननाय आरो सापर्ट खालामनायनि थाखायनो आं दिनै 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय लोगोफोर बिनिफ्राय अब्लाबो आंनि चेनेला दानो आर्निं खालामनो हाथ'नाय नङा मानो होनोब्ला मनिटाइज कमप्लिट जाथ'वाखै आरो वाट्च टाइमा कमप्लिट जायाखै नांगौ बिनि थाखाय भिडिअखौ हाजासे शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर जेसे हायो एसे सापर्ट खालामलांबाय थादो जाहाथे थाबैनो वाट्च टाइम कमप्लिट जानानै मनिटाइज खालामनो हायो आरो चेनेलखौहाय बिनि थाखाय बयखौबो गुरै खावलायनाय थाबावबाय लोगोफोर बिनिफ्राय आसा खालामो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आं इयुनावबो बिनिफ्राय साबसिन गाहामनिफ्राय गाहामसिन भिडिअ लाबोबाय थानाय नोंसिनि सेरावहाय जाहाथे नोंसोरजों अरायसम लोगो जानानै थाबाय थानो हायो आरो इउटुबावहाय लोगोफोर आं मोनसे खोथा खावलायबावनो सानो आरो जाय आंनि चेनेलाव फैदोंमोन नों चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालामदो दाबोथार भिडिअखौ नायनानै बिनिफ्राय नोंथांमोनहाबो आंनिफ्राय साबस्क्राइब नांगौबा आरो कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय नोंथाङाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि अब्लानो आंबो साबस्क्राइब बेक खालामफिनगोन आरो लोगोफोर नोंसिनि चेनेलखौ आंबो साबस्क्राइब खालामना होफिनगोन जों जाहाथे बयबो बिदिनो गावजों गाव मदद होलायलायनानै इयुनाव बयबो जों साक्सेस जानो हायो लोगोफोर आं बेखौनो खावलायनाय थाबाय लोगोफोर बिनिफ्राय आं मा बुंबावनो आरो नोंसिनि इसिबां अननायजोंनो आं दिनै 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय आं दिनै जोबोद खुसि आरो बेनिफ्राय आं दाखालि बावैबो मोनसे भिडिअ बानायनानै बुंदोंमोन थारमाने 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायोबा लाइभ फैगोन आरो केक हागोन होननानै बेनिफ्राय आं लाइभखौ दाखालिनो फैनो नाजाबाय थादोंमोन आरो बेनिफ्राय नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय आं लाइभखौ फैनो हायाखै आं सानसे साननैनि गेजेरावनो लाइभ फैनो नाजाफिनगोन लोगोफोर आरो केकखौबो आं हागोन बिनिफ्राय एसे उनावसो हागोन आरो केकखौ नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बे गाहायनि बेल आइकनखौबो दाबायनानै ला लोगोफोर अन खालामनानै ला आरो नङाब्ला साबस्क्राइबल' खालामनानै जाया आरो अन खालामनानै लाब्लासो नोंनाव नटिफिकेसन बा मेसेज हाबहैगोन आरो भिडिअ हगारनाय लोगो लोगो अब्ला नोंथांमोनहा भिडिअ हगारदों बेफोरबायदि मोनथिनो हागोन आरो स' लोगोफोर आं भिडिअखौ इसेबां मानि गोबाव खालामला थारमाने आं बे फंनैसो खोथाखौ शेयार खालामनो थाखायनो दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों गोदान साबस्क्राइबारफोर गासैखौबो वेलकाम खालामबाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आरो आसा खालामो दा जेरै आंखौ मदद होबोबाय थादों इयुनावबो बेबायदिनो मदद आरो हेफाजाब सापर्ट खालामलांबाय थागोन बयखौबो मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आंबो जाहाथे नोंथांमोननो साबसिननिफ्राय हामसिन बिनिफ्राय आरो मोजां भिडिअफोर लाबोबाय थानो हायो बेखौनो इसोरनियाव आर'ज गाबनाय थाबाय आं गोबांथार खोथा बुंला लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो जोबनायाव खेबसे बयखौबो खुलुमबावबाय लोगोफोर गोसो गोथारै बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर हेपि मागो दमासि बयनिसिमबो जोबनायाव लोगोफोर खुलुमबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय